2025 2 তাৰিখ মাৰ্চত আমি এই বঙাইগাঁও ডাইচিছত চাপাগুৰি কাথলিক মণ্ডলৰ কাৰণে বহুত ফূৰ্তিৰ দিন, কাৰণ আমি বহুত দিনৰ পিছত এই কাথিড্ৰেল গীৰ্জাটো পাইছোঁ। এইটো আমি আশা কৰোঁ আমাৰ ঈশ্বৰেৰে আশীৰ্বাদ। আৰু আজিৰ দিনত বিভিন্ন ঠাইৰ পৰা গোটেই নৰ্থ ইষ্টৰ পৰা বিশ্বসকলে আহিছে আৰু খ্ৰীষ্ট বিশ্বাসীসকলে আহিছে। এইপিনি মেঘালয়ৰ পৰা আছে আৰু আমাৰ অসমৰ পৰা আপাৰ আসামৰ পৰাও আছে আৰু বিভিন্ন বিশ্বাসীসকলে আজি আমি ইয়াত গোট হৈছে আৰু ঈশ্বৰক ধন্যবাদ দিছোঁ প্ৰাৰ্থনাৰ দ্বাৰা। আমাৰ এই বিশেষকৈ আমাৰ লোৱাৰ আসামত যেন আমি গোটেই বিভিন্ন জাতিসকলৰ লগত আমি মিলা প্ৰীতিৰে যেন আগবাঢ়ি যাব পাৰোঁ আৰু সদায় যেন এই অঞ্চলত শান্তিত আমি বাস কৰিব পাৰে, সেইটোৱে আজি আমাৰ প্ৰাৰ্থনাটো। ধন্যবাদ। এই আমাৰ নতুন কাথিড্ৰেল গীৰ্জাটো আমাৰ মাননীয় আৰ্চবিশ্বপ জন মুলাচিৰাৰ দ্বাৰা এইটো আমি উদ্বোধন কৰা হ'ল। একেতে গুৱাহাটী আৰ্চডায়চেছৰ আৰ্চবিশ্বপ। गासै ख्रीष्ट फोथायारिफोरनि थाखाय बिसेस करि कैथलिक ख्रिस्टान फोथायारिफोरनि थाखाय मोनसे गेदेर रंजानायनि सान। मानोना दिनै जोङो मोनसे गिदिर गिर्जा न'खौ जोङो मोननो हाबाय। इसोरखौ खुलुमनो सिबिनो थाखाय जों बे गिर्जा न'खौ मोननो हाबाय। दिनै आरो बे प्रग्रामखौ गोगोम खालामहोफैदों, मेहेरगोनां खालामहोफैदों जोंनि गासै सा सानजा हादोरनि गासै बिशपफोर, गासै 23 बिशप्स, आर्च बिशप्स आरो आउजिलियारि बिशप्सफोर नुजाफैदों। आरो बेजों लोगोसे फोथायारिफ्रा जोंनि बिटिआरनि गासै जायगानिफ्राय फैदों आरो बिटिआरनि बाहेरानि आसामनिफ्रायबो दाब दाब जायगानिफ्राय बे प्रग्रामाव बाहागो लाफैनो हादों। बे दिनै जोंनि थाखाय जोबोद रंजानाय सान, मानोना जोङो बे गिर्जाखौ मोननो हाबाय। बिसेस करि बे गिर्जाखौ फोथारदों, बेखौ सिमेन्ट बाला अन्थाइजों लुबाय, मिस्ट्रिफोर लुबाय। दा बेखौ जोंनि मानगोनां बिशप्सफ्रा गावसिनि आखाइजों इसोरनाव आरज खालामनानै बेखौ न'खौ फोथारबाय। जिहेतु जोंनि गासै फोथायारिफ्रा बेयाव बिनानै गाव गावनि गोनांथिफोरखौ मोननो हानाय बादि आरो इसोरनाव आरज गाबनानै गोजोननायखौ मोननो हानाय बादि। बेयाव जोङो मिथिनाय बादियाव 200सो दौरिफोर दङ आरो 200सोनि बाराबो सिस्टारफोर दङ। लोगोसे दहाय बुंखानाय बादि 23 बिशप्स आरो बिशप्सफोर दङ गासै सा सानजा भारतनिफ्राय। बुंनो थाङोब्ला जोङो मानगोनां आर्च बिशप मुलाचरा गुवाहाटी आर्चडायसेसनि बिशपआ गाहाय बादि दङ दिनैनि सानाव। आरो फोथारनाय हाबाफारिखौ लोगोसे जोंनि मानगोनां बङाइगाव डायसेसनि बिशप थमास पुल'फिलेल बिथाङा बाहागो लाफादों। मिरु नामा बे चिरां जिल्लानि? बियो चिरां जिल्लाल' नङा, बाक्सायावबो दंफायो, क'क्राझारावबो दंफायो। कैथेड्रेल बुङोबा जोङो बे बिशपनि मोनसे बिथा बादि आरोखि, फोथायारिफोरनि थाखाय बिग्रा बिथा। थ' बे बङाइगाव डायसेसनि आन्दाराव जोंहा बाक्सानिफ्राय लानानै क'क्राझार डिस्ट्रिक्ट, चिरां डिस्ट्रिक्ट आरो आसामनि एसे सालमारा बहलपुर एरियानिबो गोग्लैफादों। औ।